बड'लेण्ड एसेमब्लियाव थाङो, बेजों जोंनि एमएलएफ्रा इन्टारेक्सन। रायजोफोर, उल्थाफानि सरलपारा पिकनिक स्पटनि लामाया जानायनि आरो मा मा बर'फोरनि गेजेराव गोबांथार नुथाय आरो माखासे मानि खोथा मानगोनां आसाम आयेन आफादनि बा आसाम लेजिसलेटिभ एसेमब्लिनि स्पिकार सार बिश्वजित दैमारि सारा मा फोरमायदों, गुवारै खोनासंग्रोनि आरो मेन इम्परटेन्ट खोथा लास्टआव दंबावो। जोङो आसाम आयेन आफादनिफ्राय माखासे जोंनि मा होनो नेसनेल प्रजेक्टफोरजों लोगोसे जोंनि स्टेटनि जेफोर मेन माने लामा इन्टारनेसनेल कानेक्टेड माने जिथु कनस्ट्राकसन जानो गोनां आरो जेराव माने जि लामानि बिराद इम्परटेन्ट, बहुद माने बोसोर रायजो राजायाबो भुगिबाय थादों, बेफोरखौ जाहाथे थाबै जानो हायो आरो बेफोरखौ रायजोफोरनि अभिजग मथे बिनि माबाया मा जाबाय थादों, स्टेटासा, बेखौ मोनथिनो थाखाय माने फैदों। फुरा माने मा होनो स्पटखौ भिजिट खालामनो थाखाय जोङो मैयानिफ्रायनो फैदों। मोनसे लजिस्टिक पार्क जागासिनो दङ, फ्राय माने मा होनो 700 कौटि थाखानि माबायाव मा होनो जगिखपायाव, बेखौ नायबाय, बिराद मोजां जादों। आरो फ्राय 4000 कौटि थाखानि माने धुबुरि फुलबारि ओमफ्राय बांलादेशआव थांनाय बे लामायाव ब्रह्मपुत्रनि सायाव दालां जागासिनो दं, बेनि प्रग्रेसआबो जोबोद मोजां। आरो बे जानाय लोगो लोगो जोंनि बे ओनसोला आरोखि बे बड'लेण्डआबो इन्टारनेसनेल माने कानेक्टिभिटिया खुब माने मोजां जासिगोन आरोखि। ओमफ्राय दिनै जोङो बड'लेण्ड एसेमब्लियाव थांबाय, बेजों जोंनि एमएलएफ्रा इन्टारेक्सन जाबाय आरो जोंना आसाम आयेन आफादनि जथुमा एसेमब्लियावनो जागोन। ओंखायनो एसेमब्लि हल आरो माखासे नांगौ जेफोर माने जोंनो जायगा नांगौ, बेखौ जोंनि मानावगेदेद चिफ बिथां प्रमद बर' आरो जोंनि कातिराम बर' बिथां, बिसोरखौ लानानै बिथांमोना ज' जोंनो देखायबाय, नायजोब्बाय आरो जोबोद मोजां। जोङो आसाम आयेन आफादखौ गोरलैयैनो बेवहाय खुंनो हागोन, 10 फेब्रुवारिनिफ्राय जानो गोनां जथुम। दा जोङो बेवहाय उल्थापानिनि लामाखौ नायनो फैदों। उल्थापानि लामाया अलरेडि सेंसन जाबाय आरो थाबैनो बेखौ जागायनानै मावोब्ला माने बे माने थाबैनो बेखौ फोजोबनो हागोन। ओंखायनो दिनै डिपार्टमेन्टनि माने अफिसारफोरखौबो दिनै लेंहरनाय जादों आरो दिनै बेखौनो स्पटआव जोङो पिडब्लिउडि डिपार्टमेन्टखौ लानानै नायनो फैदों जे कन्डिसना माबायदि आरो बिथांमोना दिनै एसेमब्लिनि सिगाङाव माबायदि बाथ्रा होयो जे बे लामाखौ माब्लानि गेजेराव माने मावफुंगोन, जाहाथे रायजो राजाया उसुबिदा जाया। बेनि उनाव जोङो गेलेम्फु थांनाय लामाखौ नायगोन। बेबो जोंहा सेंसन जाबाय होननानै बुंदों, नाथाय माबायदि स्टेटासाव दं बेखौ नायनो नागिरदों, जाहाथे बिदि होननानै आरो बिदिनो माने गोबाव सम थाया, थाबनो लामाया ओंखारो। बेनि उनाव जोंहा माने माबानिफ्राय साफागुरिनिफ्राय खैला मैला आमथेखा बे लामाया अलरेडि माने आसाम मालायाव जागासिनो दङ, नाथाय बहुद बोसोर जाबाय, दा 2 बोसोर माने बिदि जाहैबाय, खिन्थु दाबो नाथाय माने कमप्लिट जायाखै। ओंखायनो बिनि स्टेटासखौबो दिनैहाय आसाम एसेमब्लिनिफ्राय नायनानै माने थाबैनो बेबस्था लानो थाखाय दिनै बिथांमोनखौ बुंनो नागिरदों। बिथांमोना माबाफोर जुदि उसुबिदा दङब्ला, सरखारनिफ्राय सहाय खालामनांगौ दङब्ला, बेखौ जोङो आसाम एसेमब्लिनिफ्राय सरखारनो जनायगोन बा चिफ मिनिस्टारनो जनायगोन। आरो बे मथे मानाव गेदेर चिफ मिनिस्टार बिथाङा गावनि डिपार्टमेन्टखौ आरो माबाखौ इनस्ट्राकसन होगोन। गुबुन मोनसे आपडेटआ बेनो रायजोफोर, national federation of new state माने गोदान स्टेट दानायनि थाखाय मोनसे कमिटि, गौथुम, हान्जा, आफाद थायो। बिनि आफादगिरिखौबो लोगो हमनानै फैदों। बनसुनि बड'लेण्ड दिल्लीनि जन्थर मन्थराव धर्ना हैनाय बा होस्रिख्रावहैनायफ्रा जों बाव थांफानोथ' हायाखै बा गोबां बर'फ्रानो बाहागो लाहैफानो हायाखै, नाथाय जायफ्रा बे खामानिखौ मावहैदों, एटलिस्ट बिसोरनि थाखाय कंग्रेचुलेसन बावनाया गाहाम। मानो होनब्ला मानगोनां प्रमद बर' साराबो दोनथ'बाय आरो दानि दा थाबाय थानाय समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो सोमावसारनायखौ नुफिनथ'वाखै। बिनि गेजेराव बनसुआ दा नैबे स्टेपखौ लानाया नोंथांमोना मा सानो, बेखौहाय नोंथांमोना बुंनो हागोन बा क्लेरिफाइबो खालामनो हागोन।